दिनैसिमहालागै नोंखौ सुबुंफोरा बेखौनो बुंनानै दोनदोंमोन ना धैर्य हम गासिबो मोजां जालांजोबगोन होननानै सुबुंफोरा नोंखौ बुंदोंमोन ना बयनावबो सानसे नङा सानसे मोजां सम फैखायो होननानै जेबो मोजां सम फैनाय नङा नोंनाव नों नेबाय थायोब्ला जेबो मोननाय नङा गोबां मानसियानो मोजां समखौ नेयै नेयै बोरायलांबाय नाथाय बिनाव मोजां समा माब्लाबाबो नुजाफैयासै आरो फैनोबो माब्रै मोजां समाथ' नोंनि आलासि नङा मोजां समजोंथ' नोंहा जेबो सोमोन्दो गैया नों जुजिनांगोन मोजां समखौ लाबोनो थाखाय माबा मोनसे मोजां मुवा नागिरनायनि सोलाय नों मोजां सम फैगोन होननानै नेनानै थाबाय थायोब्ला बे मोजां समा नोंनाव थैनानै थांनायनि उनावबो फैनाय नङा नों मा सानदों सासे दोहोनि मानसिया सासे रां गोनां मानसिया खस्थ' खालामा होननानै सानदों नामा सासे गोरिब मानसिया जेसेबां खस्थ' खालामो बेनिख्रुइ 3 गुन बारा सासे दोहोनि मानसिया खस्थ' खालामो मानोना सासे दोहोनि मानसिनो गोबां रां नांगौ बे एसेल' रांजों गोजोना नाथाय सासे गोरिब मानसिया सानसेयाव 500 रां मोनब्लानो थोजासे होननानै साननानै लायो मोनथिगौना नों बै गोरिब मानसिया मानि थाखाय गोरिब बै थोजासे सोदोबनि थाखायनो बियो गोरिब जानानै थानांदों फैबाय थानाय समनि थाखाय बियो जेबो साना दिनै 500 रां मोनब्लानो बास थोजासे जाबाय जाय मानसिया फैबाय थानाय समखौ गियो फैबाय थानाय समाव मोजाङै जिरायनानै थानो लुबैयो बै मानसिया माब्लाबाबो दिनैनि समाव जिरायनानै थाया नों जुदि गाबोन जिरायनो लुबैदोंब्ला दिनै खस्थ' खालामथारनांगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन गोजोन्थों खुलुमबाय।